konthai मुं बर' हारिनि खन्थाइखौ लिरदों हिमानि बसुमतारी आब'आ आरो खन्थाइखौ आवरायदों आं ब्रह्मआ। फैदो बिदिब्ला आब'नि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदोनि। जोंनि बर' हारिया मा जालांखो जेबोखौनो हमनो हाला, गावजों गाव एना एनि, गावजों गाव हिंसा हिंसिल'सै, गावजों गाव नांज्लाय खमज्लायल'सै। माखासे सुबुंफोरनि थाखायनो जोंनि बर' हारिया दिनै जोंखौ मुगैबाय, जोंनि हारिखौ नासयबाय। जोंनि बर' हारियादि जौगानो हायासै माखासे सुबुंफोरनि थाखायनो। सोरबा सोरबा गुबुन जातिखौ हाबा खालामनायनि थाखायनो, बे माखासे सिख्लाफोरनि थाखायनो माखासे सिख्लाफोरा बुंजासै गासिबोथ' एखे थायाना, बिसोरनि थाखायनो गोबां बुंजायो। जोंनि बर' हारिया बरनाम होजासै। मा होनबावगोन जोंनि बर' हारिनि माखासेफोरखौ मा बुंबावनो, बिसोरनि खर'आ साननो हानाय मेलेम गैला, गोहो गैला। बिसोरखौ बुजिनायनिफ्राय बुजियानो साबसिनसै। बिसोरनि थाखायनो हारिनि बरनाम, जोंनि हारिया जौगानो हाला। गावजों गाव अननानै बुजिलायदो। मारैदि जोंनि हारिखौ जौगानो हागोन बेखौ सानदों, गावजों गाव हिंसा हिंसि खालामनो नाङा। जों बयबो जयै बुजिलायदो। जोंनि हारिखौ गुबुन हारिफोरा मिनिसै, बेखायनो जों जयै गोरोबनो सोलोंदो। एसेनोसै, गोजोनथों।